जमदार मण्डलनि सिङाव बे मजाथि बिसिटिनि आन्दाराव गोजौनि बिथोन माथि मोनना जोङो मोनसे जयनिं प्रग्राम खालामदों आरो बहाय दिनैहाय जोंनि बे जयनिं प्रग्रामाव 467 बहाय बर' सान्थालि राभा नेपालि मानसिफोर बहाय जोंनि बिजेपिआव हाबफैदों आरो बिथांमोना आगोलफ्राव बिथांमोना आंजों थाफाना खामानि मावोमोन जेब्ला आं बिपिएफआव दंमोन बिथांमोना आंखौ सहाय खालामदोंमोन आंनि थाखाय गोसो मोदोम जिउआनो खामानि मावदोंमोन दिनै बिथांमोना आं जेराव दं बहायनो आंजों फैफानो होननानै बिथांमोना आं जे लामाखौ लादों बे लामाखौ लानो होननानै बिथांमोना बिजेपिआव हाबबाय आरो बिथांमोन फैनायाव आं जोबोद गोसो गोजोनबाय मानोना जोङो जयैनो खामानि मावनांगोन इलेक्शन समाव आं गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो गोबां समस्याफोर दं समाधान खालामनो खोथा होदोंमोन नाथाय आङो बेखौ मावनो हायाखैमोन दिनै बिथांमोना फैबाय आंखौ सहाय खालामो निस्सय बिथांमोननि मददजों आं खामानि मावनो हागोन आरो दिनै जोंहा बेवहाय बिजेपि आरो इउपिपिएल सरकार दं बे बिजेपि इउपिपिएल सरकारा जे मावनो लादों बे गोजौनि बिथोन बादि जे मावदों बहायबो जोङो जमदुवार हिसाबै आरो जोंनि मजाथि प्राइमारि हिसाबै बिसिडि हिसाबै जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि गेजेराव गोजोननाय खौसे आरो जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों आरो बेबायदि हाबा मावनांगोन नंगौ बेखौ जों बुंनो हाया हाइकमान्डनि खोथा दा जों दिनै जोंनि गेजेराव बिजेपि इउपिपिएलआ थिखिना जोंनि जागोन देरहागोन दा बेवहाय जोङो बिजेपि इउपिपिएलआ हाइकमान्डखौ दिनैसिम सिद्धान्त लाथ'वाखै जे सोरखौ केन्डिडेट होनाय जायो हयथ' बिजेपिनिबो केन्डिडेटबो जानो हागौ बा इउपिपिएलनिबो जानो हागौ दा जेखौखि केन्डिडेट होआ बिजेपिआनो जा बा इउपिपिएलआनो जा जों जयैनो बिजेपि इउपिपिएल जयैनो खामानि मावनानै जों देरहाहोगोन बे गान्थि खाना जों दिनै बेवहाय बे जयैनो प्रग्राम खालामदों दिनैहाय जों स्ट्रं मोनसे बिजेपि हिसाबै खामानि मावगोन बेवहाय केन्डिडेट जायखि फैया इउपिपिएल फै बा बिजेपि फै जों जयैनो मावनानै देरहानो थाखाय जों बे जयैनो प्रग्राम खालामदों गामिनि आंनि मुङा रनजिता मोसाहारि आङो बिपिएफआवनो 17 बोसोरानो जाबाय आरो आं दासिमबो जेबो अनसुंथाइ मोनाखै सरकारनि एसेबो माखौनो मोनाखै आरो दिनै नोंथाङा बिपिएफखौ नागार एसे एनै मोननांगौफोरखौ मोनो खोमा होननानै आसा खालामनानै फैदोंमोन आरो आगोल बिपिएफनिफ्राय एसेबो मोनथाराखिसै नालाय दा एसेसो सहाय मोननो हागोन खोमा अनगोन खोमा होगोन खोमा साननानै दा बेखौ जयेन लाफैनाय जादों आरो आं मोजां मोननानै फैदों दिनै नोंथांनि बिसिडिसिआवहाय साबेसे आरो मा धोरोमनिफ्राय दिनै जयनिं जाफैगोन जोंनि बे मजाथि बिसिडिसिआव मथा-मथि 8टा गामि दं बे 8टा गामिनिफ्राय बिपिएफ आरो जिएसपिनिफ्राय टटाल 500 जन जोंनि बिजेपिआव गावसोरनो गोसो जानानै मोजां मोननानै माने जगदान होफैदों जोंनि बिजेपिआव सापर्ट होफैदों आरोखि बाहागो लाफैदों दा बिथांमोनखौ जोङो माने जोंनि बिजेपिआव फै होननानै जों बरायाखैमोन बुङाखैमोन गावसोरनो मोजां मोननानैहाय माने बियो मानो जोंना सिगां बिपिएफमोन आरो बे सारा जोंनि बे बिपिएफनि माखासे सापर्टारफोरखौनो माने आं सिगांहाय खोथा होनाय नोंसोरखौ अनगोन नायगोन होननानैहाय खोथा होनाय हिसाबैहाय दा बिथाङा गावनो अननो होननानैहाय बिसोरखौ आरो लामा लादों आरो अनगासिनो दं आरो बे खामानिखौ बिथाङा मावगासिनो दं बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाया गुबुन दल संगठन आफादनि रायजो राजाया फैनानै जोंनि बे बिजेपि पार्टियाव जगदान होफैदों आरो